बिएलटिनि गायसनगिरि मासिगिरि बीर सिलागां बसुमतारिनि दिनै 28थि थैनाय सान। बर' हारिनि उदांस्रि, रैखाथि आरो थामोन्थानि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो आखायाव हाथियार लानानै सोमावसारनो ओंखारनाय बड'लेण्ड लिबारेशन टाइगार एबा बिएलटिनि गायसनगिरि मासिगिरि बीर सिलागां बसुमतारिया बेरामाव गोग्लैनानै थांनाय 1997 मायथाइनि 28 जुन खालि रुंसारि जालांदोंमोन। हारिनि थाखाय बिथांनि होलांनाय बिहोमाखौ मान होनानै बोसोरफ्रोमबो थैनाय सानखौ फालिबोदों। सिगां बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो दिनैबो बीर सिलागां बसुमतारिनि 28थि थैनाय सानखौ बंसिगावआव थानाय बिथांनिनो मांखरसालियाव मेहेरगोनाङै फालिनाय जायो। बीर सिलागां बसुमतारि मुंख्लं खाम्फा सामलाय आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय दिनैनि बे थैनाय सान फालिनाय हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव बीर सिलागां बसुमतारिनि मांखरसालि आरो मुसुखायाव बिबार बावनाय जायो। बिबार बावजेनो बीर सिलागां बसुमतारिनि आंगो बिसि रमनि बसुमतारिया दिनैनि बे थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै रुंसारि बीर सिलागां बसुमतारिनि मांखरसालि आरो मुसुखायाव बिबार बावफैयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो हाबाफारियाव बाहागो लानानै रुंसारि बीर सिलागां बसुमतारिनि मांखरसालि आरो मुसुखायाव बिबार बावो। लोगोसे एमपि जयन्त बसुमतारि, एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारि, एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिमोनहा माननि आलासि महरै बाहागो लायो। थैनाय सान फालिनाय हाबाफारियावनो बारग' बिएलटिनि दैदेनगिरिफोर, एबसुनि दैदेनगिरिफोर, इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। 28 আৰু আজি যিটো 28 ডেথ এনিভাৰ্চাৰী যিটো পালনৰ এই সভাত আফচু প্ৰেচিডেণ্ট আহিছে, ভাইচ প্ৰেচিডেণ্ট আহিছে আৰু আমাৰ জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া আহিছে, লোকসভা এমপি আৰু এমএলএ জিৰণ বসুমতাৰী আহিছে, লৰেন্স বসুমতাৰী আহিছে। খুব ভাল লাগিছে। মুঠতে আমি বীৰ চিলাগাং বসুমতাৰীৰ যিটো বিএলটিৰ আগত ফাউণ্ডাৰ চেয়াৰমেন আছে, ইয়াক সন্মান দি পেলাই যে চবে ইয়াত আহিছে, মই মনত খুব ভাল লাগিছে। হয়, কোনোবা ৰাজনীতি থাকিব পাৰে, কোনোবা ষ্টুডেণ্টছ ইউনিয়নত কাম কৰিব পাৰে, কোনোবা বেলেগ বেলেগ জাগাত থাকি পেলাই কাম কৰি আছে আজি চবে। তথাপিও যে আমি এই বীৰ চিলাগাং বসুমতাৰীৰ যিটো ডেথ এনিভাৰ্চাৰী যিটো পালন কৰাৰ আজিৰ দিন, ইয়াত যে চবে আহি পেলাই উপস্থিত হ'ব পাৰিছে, ইয়াৰ কাৰণে মোৰ খুব ভাল লাগিছে। ধন্যবাদ দিছোঁ মই চবকে, আফচু লিডাৰসকলক বা ইউপিপিএলৰ লিডাৰসকলক বা আমাৰ এক্স বিএলটিৰ লিডাৰসকলক বা সমগ্ৰ এই অঞ্চলৰ ৰাইজক মই ধন্যবাদ যাচিছোঁ যে আমি চবে একেলগে আজি বীৰ চিলাগাং বসুমতাৰী এই ডেথ এনিভাৰ্চাৰী পালন কৰাৰ সময়ত উপস্থিত হোৱাৰ কথা সেইটো দে मोजां मोनदों गोसोआव जे रुंसारि बीर सिलागां बसुमतारी थैनाय सान फालिनायाव दिनै बयबो जोङो बर'नि दैदेनगिरिफ्रा जमा जानो हादों आरो बिथांखौ सन्मान होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर फैदों, एक्स बिएलटिनि गोबां दैदेनगिरि आरो केडारफोर फैदों, आरोबाव इउपिपिएलनि दैदेनगिरि लिडारफोर फैदों, एमएलए फैदों, एमपि फैदों आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा बयबो जयैनो बिथांखौ सन्मान होनो थाखाय नुजाफैनायनि थाखाय आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। एकेलगे पलिटिकेल पार्टी एकेलगे এইটোতো আজিৰ এই সময়ত এই স্থানত মই এইবিলাক পলিটিক্সৰ কথা নকওঁ। ক'ব পাৰিলেতো ভাল আছিল, ক'ব লগা বহুত আছে। যেন হওক, খুব ভাল লাগিছে, মনত गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों। बीर सिलागां बसुमतारी थैनाय सान फालिनायाव बयबो जयै नुजाफैनानै बिथांखौ सन्मान होफैदों, बेनि थाखाय आङो धन्यबाद होबाय बयनोबो।